बियो आइफवालिनि औवानि दालां ओमफ्राय आं दा आइफवालियाव दंथ'यो ओमफ्राय नैबे ब्रिज बानायगासिनो दं ब्रिज गोदानाबो जागासिनो दं नैबे स्टेन्ड होदों ओमफ्राय माखासेखिनिखौ हानि खोनानै खालामो आरो माखासेखौ खोनाय खुन्थिया बानायदों ओमफ्राय हासिगोनानो बारा इसेबां गोबाव गैला ओमफ्राय नै औवानि दालांजोंहाय ओरैनो दा गारि मटर बाइक एरिफ्रा थांलाय फैलाय खालामनो आरोना मथा मथि बारा इसेबां गोबाव सम गैला हासिगोन जास्ट माने नैबेल'सै हा खोनो मोनब्रैसोल' दंसै बाखिनिखौथ' थाखाजोबखाबाय गोजौनिथ' जाखाजोबखाबाय मथा मथि मिस्ट्रिफ्रा बुंदों मा मिस्ट्रिगला हेलौ कय बोसोरमान লাগিব आरो हेलौ मिस्ट्रि एफाले ना ना লাগে মানে কয় বছৰমান লাগিব বানাওয়াটা বেলেগ কৈছে মই কমপ্লিট হোৱাটা কয় বছৰমান লাগিব আৰু আচ্ছা মোটামুটি ধৰক আহা বছৰ মোটামুটি আহা বছর মানে 2023 itu pasti itu 24 pasti ini Prabowo ना अच्छा माने बारा गोबाव नांलानो बै स्टार्ट जासिगोन बेथ' जाखाजोबखाबाय ओमफ्राय दा बै हा खोथारिया माबा मोनथाम दंबावो मोनब्रै दंबावो गासै ओमफ्राय बे जाखासिगोन आरोना थांगासिनो हेल' गारदों ओरैनो नै नैबे माबाखौ नैबे गुदुं सोयो खोमा नै मिस्ट्रिफ्रा जि गोसो होनानै दाम दुम जा खामानिखौ मावथारदों आरोना दा बेस्थ' नालाय मिस्ट्रिफ्रा बरियानि दैया बेजों स्राय बोहैदों ओमफ्राय नै बे मोनसे दंबावो ओमफ्राय नै हाजोब्बायानो ओमफ्राय ओरै माखासे माने बे हागोल' खोनाय नङा आरोना ओमफ्राय खुन्थिया फ्रायानो हाबोजोबखाबाय नै मोनथाम मोनब्रैल'सै आरोना दानि JCBजोंहाय हा खोदों गोजौआव माबायदि खोनालायलां नै जि मोजां नै मदखिनि माखासे नै आं गोजौ गाखोहैनायगोन ओमफ्राय बेथ' गोजौ हा खोबाय ओमफ्राय नैबे गोजौ माबायदि आं गाखोनानै नायगोन गाखोनायसै आरो आं गोजौ गाखोबाय आं ब्रिज बानायनायखौ नायनांगौ माबायदि फेराखैना बारा गोबाव इसेबां गोबाव जानाय नङा 1.5 बोसोर 1 बोसोरसोनि गेजेरावनो हासिगोन बांद्राय सिन्था खालामनांला गाखोनो मोनसिगोन बेनि लकेसनानो जाहैबाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय माने आइफवालियाव बे ब्रिजआ जागासिनो दङ बहुत गोलाव बासना खुन्थिया बा बेसेबां मिटार बेसेबां मा जायो आंखौ जेबो मिथिला दा बेनो जाहैबाय नै गोजौ गाखोनाया मोनफैबाय बेनो जाहैबाय नै दा बेनि लकेसना जाहैबाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय बे आइफवालि गामि ओमफ्राय बे साहा ओरै काजलनिफ्राय थ्रु दावखोनानैहाय मोनसे थुक्राझार हायार सेकेन्डारि स्कुल मोनो बे हायार सेकेन्डारि स्कुलनि एसे सानजाहा फैनानैहाय बेवहाय आइफवालि गामिखौ मोनगोन नैबे आइफवालियावनो आरो बे ब्रिजआ ओमफ्राय बेयो थांगोन जाहैबाय खैलामेलाथिं थांगोन बे लामाया ओमफ्राय खैलामेलानिफ्राय आमगुरि थ्रु बङाइगाव थ्रु बिजनि थ्रु बे थांगोन आरो बे लामाया हायोबा मथा मथि नैबेयावहाय दायो नावसो सलायगासिनो दङ माने नावा दैज्लाङावहाय गंथाम गाहाम सलायनांगौ गोनां जायो ओमफ्राय ओरैनोबा मा होनो मेंबाय बेवहाय गाखोनाया गोजौ नालाय एसे मेंनाय मोनबाय आङो माने नाव गंथामसो सलायनाय जायो दैज्लाङाव ओमफ्राय दाथ' मेसें बोथोर सफैबाय नालाय मेसें बोथोरावहाय औवानि ब्रिज खालामो आरो ओमफ्राय नैबेथिंहाय एसे थांबावबानो पिकनिक स्पट दं आरो नैबे पिकनिक स्पट जासिगोन ओमफ्राय पिकनिक स्पटआ मालाबा अपेनिं खालामगोन बेखौथ' आं मिथिनाय जाला जिखुनु जानो बे माबायदि नै आं बेखौ नायनायबावनोसै बिदिब्ला नै हाजो गोजौआव गाखोनाय बायदि बिराद ड्रनजों केमेरा खेबनाय बायदि नुलायबाय नै जि बरियानो रोमै नुलायो नै बैथिंनो पिकनिक स्पट जागोन आरोना ओमफ्राय बै नुनायानो जाहैबाय बेयो हाजो बेयो भुटान हाजो बेयाव मा जाहैबाय भुटान हाजो बियो ओमफ्राय बिनि साहाथिंहाय नैबेनि साहाथिंहाय मा होनो निज्लागुरि दङ निज्लागुरियाव थांनाय बोसोरावथ' पिकनिक स्पट खालामदोंमोन बेहाय ओमफ्राय आरो बिनि साहाथिं जाहैबाय मोनाबिलि देवस्रिनि साहा मोनाबिलि बे हाजो आरो भुटान हाजो बियो नै बिथिं थांबानो मथा मथि खामानि थाङोब्ला बांद्राय एसेबां गोजान जाबावगासो माने 2 घन्टासो 3 घन्टासो नांगोन आरो
आइपवालि पिकनिक स्पटनि सिंगारखौ खोनानाय बायदिब्ला कमेडि मनिसाखौ लाबोगोन ओमफ्राय मेथाइ खनग्रा मा होनो फुकनखौ लाबोगोन बेबायदि खोनादों आरो आं दायो उनाव मा जाबावो फिक्स डेट जाथ'वाखै आरो ना। नै आङो दायो आइपवालि पिकनिक स्पटआव सफैबाय। बे आइपवालिनि पिकनिक स्पटखौ ओरैबायदि साजायखाबायना अयथासार मोजां रं फुनबाय ओमफ्राय औवानि जिरायग्रा खालामबाय आरो गरायबो लाबोबावगोननो ओमफ्राय बे फख्रि बायदि मोनसे दिगि बायदि थायो आरोना बेवहाय मा होनो बे नाव फिसा फिसा गाखोग्राया नै बेखौबो लाबोगोन जाहैदों आरोना बिथांमोना। ओमफ्राय बावथारखाला डिसेम्बरनि 10 थारिखआव अपेनिं खालामगोन जाहैबाय। दा नै मोजाङै साजायबायानो बावथारला बारा एसेबां गोबाव सम गैला आरो जासिगोनानो। बे लकेसन जाहैबाय गोजौनिफ्राय खेबखोनाय बियो। बिसोरो जाबाय मिस्ट्रिफोर बे ब्रिजखौनो बानायगासिनो दङ गोजौ गाखोनानैहाय नै माबाबो खालामगासिनो दङ ओमफ्राय आंबो गोजौ गाखोनानै दङ आरो दा ओमफ्राय गाहायाव नाहरदो जिबायदि बोरैबा मोननायखाय जा गिथावखा आरोना ग्रं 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 गिथाव बाथावलै बाज्रुमसो लुबैलांबा गिनायानो बिदि थांफ्लांलांबाय गोसोफ्रानो आयौ नायदावनोबो जा गोना रुदेखायो गोजौखा ओरै मिस्ट्रिफोर दङ ओमफ्राय